गुड मर्निं लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअजों फैफिनलायबाय आङो आइमोनाव थांनानै सफैबाय जोङो ओमफ्राय दा आं मोनसे नै आइमोनाव थाङैनि सिगां अर्डार खालामदोंमोन बे सफैबाय मा जिनिस बे मा खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो होमबा जोबजासिम आंनि भिडिअखौ प्लिज अननानै गोदानबा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालाम आइमोनाव थाङैनि सिगां मोनफैबाय आरो आइमोननिफ्राय निम बिलाइबो लाना फैदों बेजों बानायनोसै दिनै जा मानलुनाय जालाबायदों आंनिफ्राय लाबोनायानो रानलाय लांसैसो एसेबानो माबाग्रोनोसै आं निम बिलाइखौ बिदिनो मोनफा मोनफा खालामजोब्बाय आं माने बख'जोब्बाय थारानिफ्राय ओमफ्राय बेखौ सुनोसै एसे सुनानै ग्राइन्डाराव उनग्रोनोसै एसे मैला मैलिबो थानो हागौ ना जेनेबा हाद्रि हुद्रि नाङो बेनि थाखायनो खननै खनथाम सुगारबाय आङो बोखाङै बेनि उनावसो ग्राइन्डाराव होनोसै देग्रोना लानोसै आं खननै देनांगोन न'निनो साइसथ'आनो जायाखै माबा एल'भेराया आंनाव बानायदोथाय बे बाबाया बेसे टिभि नायनो हागौ जोंहा राव रावनो टिभिनि सोदोबल' खोनाबाय थायो नोंथांमोना भिडिअ दा माननाय जाफैदों माइसुङा बेनि थाखायनो बेखौ बानायनोसै आङो एसे रुंबाय गेब्लेनायनि थाखाय एसे दै होनोसै आं बेहाय गेब्लेनाय बायदि दै होबाय बुरजाखौनो बानायखानो नालाय बुरजा हानि निमा गाज्रि जागोन उनथिं आवाज खोनाबाय थानाया नोंथांमोना बेयो जाहैबाय बाबाया टिभि नायबाय दंमोन आरोना आं माबाबा उपाय गैया बिदिनो नायलांनांसिगोन गथ'आ जा दावराव टिभि नायो जोंहा सिथाबैनि थाखाय क्लिनिक प्लास थाव होबाय आं नोंथांमोननि सेराव जि थाव दं बेखौनो होबानो जाबाय दा आङो थावखौ फुनखांबाय बेखौ जगार लाखांबाय लोगोफोर बेखौ जगार लाखाबाय बेयावनो होगोन आं साबोनखौ ओमफ्राय आग्लायबा नै चिप्सनिखौबो मोजाङै सुना लाखाबाय बिसोरखिनियावनो होगोन आं एबार जाननोसै आङो नै स्टिलनि माबायाव मा होनो स्टिलनि ससाव जाननोसै बेखौ हाखाना लाबाय बेयाव जाननोसै आङो नायलांदो नोंथांमोना दैया गोदौबायनै डाबल मेथावसो होनांगोन डाइरेक्ट होबाथाय खामो बेखौ इयाव होनोसै आं दा दसेनो गलिगोन दसेनो जायो बारा खस्थ' नङा लोगोफोर बानाय जा माइसुं बेरदों मानलाबायदों
हगार होबाबो हामाखै निम साबोन फुननो थिनदों ओंखायनो बेनि थाखायनो निम साबोन बानायनि न'आवनो गलिजोब्बाय लोगोफोर बेयावनो आं दा नैबे निम मोननायखौ होनोसै होबाय दसे ओरै गलायबावनोसै दसे उनावनो जासिगोन गुदुङै गुदुंनो होनांगोन लोगोफोर बेखौ जाबायानो नै गुदुङै गुदुङैनो हैनोसै आं एबार नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय नोंथांमोना साननो हागौ फ्रिज थाबासो साबोन बानायनो हायो नाथाय बिदि नङा आं फ्रिजआव दोनालासिनोबो खनसे बानायखांबाय सिगांनि भिडिअखौ नायबानो नोंथांमोना नुगोन बेखौ आं दा दिनै गरमा बाराद्राय नालाय फ्रिजआव दोननोसै टाइम लागोन नङाबा जानायनि थाखाय फेंफोनाखौ गारबाय आङो एसे मोजां नुनायनि थाखाय फेंफोनाखौ गाराबाबो जायो अरजाया एबार बेखौ फ्रिजआव सोना दोननोसै लोगोफोर खै घन्टानि उनाव जायो आंबो मिथिला ओरैनोथ' लाइन थाबाय घन्टाफ्रावनो जायो ओमफ्राय नै लाइनानो गैबावासो खालिसो फ्रिजआ आंना जेबो गैया साबोना जाबाय खोमा लोगोफोर दिहुननोसै आङो एबार साबोनखौ दिहुननोसै लोगोफोर माबायदि जानानै दंबा साबोना एबार दिहुनना नायनोसै बेसे घन्टाजोंबा जागौमोन लोगोफोर उन्दुनानै बावबाय आङो माने सानसुआव बानायदों ओमफ्राय बेलासियावसो बोखारबाय आं उन्दुलांसननो माने सानसुनि जाखांनानै उन्दुदों नालाय ओंखाम जायैनि सिगां बानायदोंमोन आं लोगोफोर दा नै जि मोजां जाना थाबाय नै लोगोफोर साबोना जाबाय नै नायलाय जाबाय उनाय नायना देखायनोसै नोंथांमोननो बिराद मानगासिनोमोन आरोना बाबाना ओमफ्राय बानायनानै दाख्लैबो थरनैसे बानायदोंमोन आं सिगांनि दंमोन आरोना भिडिअ बानायाखैमोन ओमफ्राय जोबनायखाय नै बानायफिनबाय आं आइमोननिफ्राय निम लाबोनानै फ्रेस बेखौ होनोसै दा माइसुंफ्रा खारगोन खोमा माइसुं खारनाय माने माबाया खारसिगोन माननाय आरिनाया खारसिगोन आरोना नोंथांमोनाबो ट्राइ खालाम होनबा बानायनो ओमफ्राय मोनसे बाथ्रा फ्रिज गैयाबाबो जायो दे लोगोफोर फ्रिजआव दोनाबाबो जायो बानायनायबानो जाबाय नालाय हुनानै देखायलाय आं भिडिअ हेमनि मोनसे ला जायखिजाया मोनसे ला दे हुनानै देखाय गोराथार आरो नै गुरै नङा बुस्थुआ गोरा फ्रिजआव नङाबाबो जायो नोंथांमोनाबो बानायनानै नायबानो जाबाय मोदोमदों साबोनखौ जायो सोरबा दे होलाय फेंफोना जायोना जाया नाय दे बिराद मोजां गोरा जायो फ्रिजआव दोनाबाबो जायो बे साबोना आरो दे सुदो आखाया फेंफोना जायो ओमफ्राय गोराथार बुस्थुआबो मानसिफोरा साननो हागौ फ्रिजनिफ्राय दिहुननाय लोगो लोगो गरमाव गलिनांगोन नै गलिया है इदि खालामनाङा बाबा दैजों गेलेनाङा साबोन बायस्लायस्लाय नोंथांमोना नैबे गरम दिनावनो न'निनो निम बिलाइजों सब बेस बिहरनानै बानायनायदो ट्राइ खालामनायदो